दा गोथार गोसोजों बरायहरबाय बरायनाया दा ओंखाम जागासिनो नै फाग्लासो नै नालेबाबो नै ओंखाम जानो नागिरबाय बेदर आंना नै ओमफ्राय नै अनला ओंख्रि ओमफ्राय मा गोथाव ना थावा थावा बेदरा थावा फाग्लासो जा गोरो बिदि आं खबरसो दौलाय फाग्लायाव ना दे फाग्ला गोथाव दिनैसो गोबाव टाइमजों दौजाबाय आं जाखांबाय नै जाखांनानै सिबगासिनो नालाय सिबनांबाय आयु फाग्लिखौ नाङालै माथो साइसनो होदों माथो बेरेफुं जानो आया फाग्लि गोदाङा थोरसि सुनांलायबाय ओरैलाय फाग्लि आया आयु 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 सुनांलायबाय माबायदि मोनदों थोरसि सुनानै माबायदि मोनदों आया मानि थै ada. Dan, kau sekolah dulu. Mana mat sekolah baru? Sekolah dulu. Nak sekolah dia. गामियाव बेरायनानै फैबाय ओमफ्राय बेरायनायावलाय ओमफ्राय खेबासै गामियाव बेरायनायखौ आया खर' गाज्रि जाबाय है आं थांफुनानैसो दोया ना बाव क आं नायनो नै सादा नागासिनो नाबाय नानांबाय ने नानांबाय ने नायदो नागासिनो नै फाग्लि गोनाङा ओमफ्राय नै मावजिया खालामबाय फाग्ला गोनाङा नै गामिनिफ्राय फैनानै माबायदि जिरायस्लाबनो मोनलाया फैस्लाबनो सारा नायो ओइ फाग्ला गोनां आंनो गारनासो गानसै आंबो गानना नायनोसै गुदुं खनसे होनबालाय आं गारनासो थांसै गुदुं खनसे होनबालाय आं गारना थांखाथारगोन है बन्द' नै लोगोफोर आंना आलुआ मा होनो जाङि होगासिनो दं आरोना नै आंनाव मोनसे खामानि आरोना जोबनो थाङा नुबाय खामानिखौ मावफ्लादोंसो ना मादोंसो मिथिया मावफ्लादोंसो ना मादोंसो मिथिया आरोना मा होनो एकदमबारे गामिनिफ्राय फैबाय आलु जानि खोफ्लाबलायबाय माखौबा अट'मेटिक खामानिनो फाग्लासो थै बिदि जायो A few moments later. नालेबाव नै मा सायदों मा सायनो नागिरदोंलाय आयु नोंनो होखाया माथो आयु आंनो होखाया जानांगौबा नोङो नायलाय बेसे गिदिर ओरै थिखोलाय मानैल' बे मासे फिसा बे गिदिर थै बिदि जायो आंनोबो दे फाग्लि नोंनो लानजायखौ सोगोन लानजाय थै सायख'नो हाया नायाबो माबाथार गिदिरद्रायथार सिखायाव बुंखारा नै खिथामाव बुंनाय नङा ओरैजाय नालेबा ना सायगासिनो ओरैजाय मावजिया नै जमदों मायौ फाग्लासो मानै जमखायो बे मासे बै मासे आसुरितसे नै नाखौ अपारेसन खालामबाय बै फाग्लि नोंखौ अपारेसन खालामनो रोंलायबाय जाना हा देन्जारलै मा होनदों आयु हाथाया नायलाय हियनलाय फाग्लि आयु सादा जाखुमायो नामा नोंलाय ओइ आयु फाग्लालै नुबाय हांसोआबो जानो होनना फैखाथारो नायलाय मावजिया आयु फाग्लासो मानै माथाम गोजो 2 hours later. दा बेसर नायफैदोंमोन आरोना नै बेखौनो लाबाय आं फिसाखौ ओइ नै नालेबा इथिं मोसागासिनो फाग्लासो आसुरितसो हनै मोसागासिनो देलाय मोसाबालाय आयौ नायो मोसागासिनो हनै सानबा हाबसिगोन ओमफ्राय नै हौवाया मा होनो पस्ट खान्दाला दंमोन आरो दुब्लियाव नै बेखौनो लाना फैबाय गेलेनो नोङा गिलिर सारा थिखोनायाखै बानबाय नै थाबायगासिनो दा आं बाननो हायासै नालाय आं बायदि नोगोर अनसुलि हिनजाव मोननांगौ नुबाय नायलाय उनथिंजाय नायनो नुबाय आं बायदि अनसुलि हिनजाव मोननांगौ माबायदि थिखोग्रा केला मोनदों ओरैनावलाय ओइ
ว้าनुबाय นั่งแล้วล่างเออ आं मिथियाला दा बेबायदि बाननायावनो मोनसे गोसोखांदों नालेबाबो चेनेल गोदान खुलिदोंनो फाग्लासो ओमफ्राय मा नाम दोदो बुंलाय राजिका गयारि नोंगौ नामा आगै गैथार आंनाबो दासो थ' 1K जाबाय आरो ना थाब थाबनो 2K खालामनानै होदो नोंगौ नामा होनदो थ' साबसक्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो ना साबस्क्राइबारफोर डिसक्रिपसनाव होगोन आङो लिंकखौ खालामहैबानो जाबाय आरो ना नायबानो जाबाय मोजां मोजां भ्लग लाबोबाय थादों पापियाबो आयु मा एवगासिनो सिथाव एवग्रोलायनो नायो जायाखैनो आयु जायाखैनो गोथाव